Apa? Helmet हमबाथाय खानाया खामसाव जाजोबो नै गारसैलायबा Hai होनबाय गायसै सानजारि मानसि ना मा सोरजों 9:30आवसो ओंखारदों आं 9:30नि बारा जाबावबायमोन ओमफ्राय बैयाव गारिया एसे खम जानानै बानायहोबावबाय नङाब्लालाय थाब सफैगौमोन लं जार्नि बेथाना मा होनो इयावहाय आरो दसे मानासाव थांलाबायनोसै गान्दा नायलाबायनोसै गान्दा मैदेर माबा माबि नायलाबायनानै थांनोसै बाक्सानिखौ दा गरम ना सान्दुं गोसाथार बे हिसाबैनो आरो एसे बेरायलाबायबाय ओरैनो मैदामखौबो लाफादों माबायदि जायगाफ्रालाय बिदिनो मोजां नोंबो गान्दा नायगोन नों गान्दाखौ नुफेरबायना नुफेराखै मैदेरखौलाय मैदेरखौ मै नङा गामियाव स्कुल बन्द मोननायखाय बेरायथिंलाबायदों अलंबार अबाव आदा बरपेटायाव दं बरपेटालायनो सरि माबा बाक्सायाव बाक्सा आनन्द बाजार खाथियाव एसे बेरायलाबायबाय दिनैहाय गरमथारना हिसाबैनो बैलाय मा दंफांलाय एथ' गिदिर जौलाबायबायसो बैयो हाल दंबायो हा हाल दंमोन ए साल मा होनो मालयसियान साल लकेल हाइब्रिद बे बुस्थुआ बांद्राय देरबा बायाथ' बे बिफाङाव नांलाबायबा दानस'नांगोन बाक्सायाव फैदोंलां आफा एसे मानासावहाय बेरायलाबायनोहाय मानासावहाय एसे आलासि जाफैबाय ओरैहाय नै बैयो डायमन्ड इंलिश स्कुल जाहैबाय बिजामादैफोरनि एसे बेरायलाबायहैनोसै ओरैहाय फुगैजों लुगासिनो दङ गिदिर गिदिर अलंबार आदा आना हिन्जावा बहानि माथो आं आइ फुवालिनि बायदिसो मोनदों आइ फुवालिनि नङा मालि बिथानिसोमोन मालि बिथा मा जाखो दिनै दे बरिया बिरसेन बसुमतारी मा ओंख्रि जाखो आदा जाथ'वाखैनो दाबो जागोन र' आलासि जाफैदों नालाय आं बाक्सायाव बाक्सा सालबारिजों थांनोसै दायो मानासाव थांनोसै दसे मानास नेसनेल पार्कआव एसे गान्दा नायलाबायनो नानिखौ लाबोदों आं नै स्कुल बन्द मोननायनि नायनो लुबैदों गान्दा औ देग्लाय 5 आदाया आदामोन ना औ बाबुआ 8आव थांबाय इंलिश स्कुल 8 मोनबाय सासेया एदावबाथ' होमबा एसे साननो गोनां बेखौ माबायाव सोदो बर'आव औ सासेया 8आव थांबाय एसे साबधान दै मोजां फरायहैनायाव दा औ एबार फार्स्ट बेस्ट मेट्रिक मोजां जादों दानिसो जोबदों क्लास 10 नियाथ' क्लास जाबाय स्कुल खुलियाबाबो जों 10 निखौ लाखाबाय दा बेसेबां स्टुडेन्टस दंथाय इयाव दा 200 नि बारबाय 200 नि बारबाय ने
क्लासा माबासिम अफिसियेलि डकुमेन्टआ क्लियार जाजोब्बाय देग्लाय बख'नानै मनिनाव लांनो नागिरदोंमोन ओमफ्राय लाङाखिसैबो बेनो लांफिनांसिगोन जोङो न'आव एकदम ओइ जों बाबु होननानै जों बोराय बुरै साब्रैल' दं बहा दं आदा ओइ माबायाव दङ आं बाक्सा आनन्द बाजार साखाथियाव बाक्सा सालबारिनि खोला आनन्द बाजार दा थांगोन माबायाव थांगोन आं मानास नेसनेल पार्क मानास नेसनेल पार्कआव एसे मैदेर गान्दा नायलाबायनो नै नानिखौ लाबोदों आं बे गान्दा नुवाखैनो जोंना ओमफ्राय मेदामाबो गान्दाखौ नुफेरबावाखै दा ओमफ्राय गान्दाखौ नुवाखै नालाय माने गान्दा दिन्थिनो होननानै लाबोदों आरो आं एसे बे मबाइलावसो नुदों बेलाय कमेन्ट खालामलाय ओमफ्राय बाक्सानिफ्रायलाय लाइभआव फैयाखै नामा रावबो एसे लोगोफोर खामब्रा खामथा जाबोजोब्बाय नै गारि माबाजों फैनायनि ना एकदम हा फुला फुलि नांलाबायजोब्बाय गान्दा नायनोनो गान्दा गान्दाखौ नायनोनो ना गान्दाखौ नुवाखै दा नायनो नायथारखानायसो गान्दाखौ गान्दाया बेलासियाव बैयाव फैयो गान्दा हमनो फैयो थां बाहाय थां खर' गिदिङाखै दा गारि दिनै टेन्टखौ बावाखै दा जेबो नङा बाइकआवसो प्रब्लेम जाया दार्जिलिंआव थाङो गारिथ' गाखोनो हानाय नङा इयो एबार बाबुखौ लिंलांनोसैलाय नांलाया ओइ कक मा होनो ना गरमथार अयथासार गरमानो बाराथार जों दाउ जानुवारिया महाय दं